बावखुंग्रि हाजो गाखोनाय बे सल' दा सल' होननानै बुंनांगोन नाथाय आं दहाय बुंदों जे बियो मोनसे समावहाय बे घटनाया जादोंमोन रियेल घटनामोन बियो माने जों जायखौ मिथिगौ माने बोराय बुरैफोरनिफ्राय अरेलि फैनाय जि खोथा जों मिन्थिनो मोन्दों बेवहाय मोनसे भार्जना ओरैहाय जे बेवहाय मोनसे रायजो बे राजा बे रायजोनि राजाहा सासे फिसाजो दंमोन आरो बे फिसाजोआ माने खुंग्रि माने राजखुंग्रि बेखौ खुंग्रि होननानै बुङो बर'आव दा बेयो सासे जेनेरेलजों मोजां मोनलायोमोन आरो न'खरनि राजा रानि बेजोंनो हाबा होगोन बे सान्थ्रि गाहाय बर'आव जायखौ सान्थ्रि गाहाय होननानै बुङो बेजों हाबा होगोन हाबाया जाथ'वाखै थिग बे समावनो गुबुन रायजोनि सासे राजखुंगुरा बे राजखुंग्रिखौ गोसथोयोमोन दा खोनानो मोनबाय जे गाव मोनलांनाय नङा बेखौ किन्तु बेनि सान्थ्रि गाहायासो मोनसिगोन बेनिखाय जेलास जानानै बै राजखुंगुरा बे रायजोखौ गाग्लोबो बे गाग्लोबनायाव मोनसे जोंनि बे राजखुंग्रिजों रायलायलायनानै राजा न'खरनिफ्राय ओंखारलांनानै जुद्धआव थांदों माबाया जेनेरेला सान्थ्रि गाहाया किन्तु कयेक दिननि उनाव मेसेजआ फैबाय बे जुद्धआव बे सान्थ्रि गाहाया थैबाय दा बेखाय राजखुंग्रिया सिन्था खालामबाय बे थैबायब्लाथ' जायजों हाबा खालामनो नागिरदोंमोन बेनो थैबायब्ला अब्ला आं थांनानै थानायनि मा मिनिं दंबावो आरो बे थैबायब्ला आङो जायखौ सुखुवा बै गुबुन देशनि राजखुंगुरजों हाबा जानांसिगोन आं बेजों जाया होननानै बियो बे जि हाजो गोजौसिन पिक होननानै बुङो जौसिन बाहाय थांनानै बियो बावहाय बाज्रुमनानै सुइसाइड खालामो आरो लोगोसे बे जेब्ला बाज्रुमनानै सुइसाइड खालामबाय बिनि लोगोफोर एटेन्डेन्सफोर लोगो सिख्लाफोर बिसोरबो माखासे माने बाज्रुमनानै थैफायो दा बेनो बिसोरनि आत्मायानो बे हाजोआव गिदिं गिदिं थायो बिसोरखौ बर'आव बुङो सिख्रि सिख्ला ओंखायनो बे गथै हाजो ओनसोलखौ सिख्रि सिख्ला हाजो होननानै बुङो बर'फ्रा बेखौनो पारभार्टेड फर्मआव सिख्रि सिख्लानिफ्राय चक्रशिला नामाकरन होदों बे चक्रशिला नङा बिनि रियेल भार्जना जाहैबाय नामा जाहैबाय सिख्रि सिख्ला बे सिख्रि सिख्लानिनो जौसिन जायगायाव गाखोनानै बाज्रुमनानै थैदोंमोन जोंनि राजखुंग्रिया बेखौ बावखुंग्रि होननानै बावनाय खुंग्रि माने राजखुंग्रि बे राजखुंग्रिया गावनि जिबनखौ बावदों माने बे एक्सुवेलि सुइसाइड खालामदों बेखौ गोसोखांनानै बोसोरफ्रामबो हयथ' बै समनिफ्रायनो राजानि फिसाजोआ बे जानायखौ हमेश बा दुखु फोरमायनानै बेहाय थांनानै बेखौ खुलुमोमोन आरो बेनो मोनसे ट्रेडिसन जानानै थाबायदों बर'फोरनाव दा बेखौ बुङो आरोखि जे सोरबाफोर बोसोरथाम माने खेबथाम बोसोरसेयावनो खेबथाम नङा बोसोरथाम कनसिकिउटिभ बोसोरथाम बे हाजो गोजौआव जुदि गाखोलाङोब्ला अब्ला गावनि प्रेमि गाव जायखौ मोजां मोनो बेजों हाबा जालायो होननानै जोंनाव बर'फोरनाव बे मोनसे बिसास दं आरोखि रंजालि बैसागु फोरबो बावखुंग्रि फेस्टिभेलखौ थांनाय 2013 माने 2013आव प्रथम खालामनाय जादों आरो बेवहाय जे बिराद मोजां मोनसे बर'फोरनि ट्रेडिसनखौ ओनसोलनि रायजो राजाफ्रा मानिबोबाय थादों लाखिबोबाय थादों बेखौ गुबुन जायगानि मानसिफ्रा मिन्थिनो मोनामोन बिटिसि 2003 सनाव जेब्ला जाबाय बेनि उनावहाय जोङो टुरिजम डेभेलप खालामनो थाखाय जोंनि जायगायाव टुरिजमनि मा प्रडाक्टफोर दङ माखौ जोङो बाहेरायाव सेल खालामनो हागोन बेफोरखौ बिजिरनाय जादोंमोन रिसार्च खालामनाय जादोंमोन आरो नैबे सिख्रि सिख्ला बे हाजोआव मा दङ गैया बेवहाय ट्रेकिं एक्टिभिटिस लाखिनो हागोन हाया आरो वाइल्ड लाइफ मा दङ गैया बेफोरनि सायाव जेब्ला स्टाडि खालामनो फैयो अब्ला बे जायगायाव मिन्थिनो मोन्दों कि बोसोरफ्रामबो बैसागुनि संक्रान्ति खालि बेवहाय रायजो राजाफ्रा हाजो गाखोयो आरो बे हाजो गाखोनायनि खारनखौ दा बुंनांगोन जे फकटेल बे फकटेल नङामोन बे एक्चुअलि रियेलिटियाव जादोंमोन घटना माखासे
बेफोरखौ लानानै जोङो नुबाय जे बेखौ बिटिसिनि मोनसे केलेन्डार इभेन्ट बानायजायो होननानै 2013 सनाव प्रथम खालामनाय जादों आरो बेनिफ्राय बोसोरफ्रामबो बेखौ मानिबोबाय थादों पालन खालामबाय थादों दा फैयै फैयै गिदिर मोनसे महर लाबाय आरो देग्लाय 13 बारनि थाखाय माने 13 टाइम्सनि थाखाय बेखौ सेलेब्रेट खालामगासिनो दङ आंखौ दायित्व होदों बे बिटिसि सरकार आरो बेखौ खुंफुं आफादनिफ्राय आंखौ बेखेवनो दायित्व होनायखाय आं दिनै बेखेवनानै होबाय रायजो राजानो आरो बेवहाय मोजां जोंनि ओनसोलाव बर'जों लोगोसे बिभिन्न जाथि गस्थिफोरनि जि कालचार ट्रेडिसन बेफोरखौ जों बाहाय श'केस खालामो एक्जिबिट खालामो जायखौ रायजो राजाफ्रा गुबुन जायगानिफ्राय फैनानै पार्टिसिपेट खालामफैयो बाहाय हाजो गाखोनाय कम्पिटिसन जायो बाहाय खमलायनाय कम्पिटिसन जायो गिला गेलेनाय कम्पिटिसन जायो बायदिसिना कम्पिटिसन जायो जोंनाव मेइन जोंनि रायजो राजा बा बिनि मानसिफ्रा जाहैबाय हेन्डलुम जि दानाय लुनायजों सम्पर्क दं ओंखायनो हेन्डलुम टेक्सटाइलखौ मोनसे प्रायरिटि होनानै बेखौ बानायनाय जादों आरो बेवहाय जोंनि लकेल जि उइभार्सफोर दङ आरो ग्रुप्सफोर दङ बिसोरनो सुबिदा होनानै बेखौ खालामनाय जादों आरो बिब्दिनो गोबां जानाय लोंनायाव जोंनि जायगायाव कजिन बे एडभान्स बयबो मोजां मोनो जोंनि जायगानि जानाय लोंनायखौ ओंखायनो बेखौबो मोजाङै श'केस खालामनाय जादों सुबिदा होनाय जादों रायजो राजा गुबुन जायगानि मानसिफ्रा फैनानै बेखौ एन्जय खालायो बोसोरफ्रोमबो जिहेतु